हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। ग्रेजुवेट आनएमप्लयड फाइनान्शियेल एसिस्टेन्स जिथु सोलिगासिनो दंमोन ग्रेजुवेट जानायफोरनि थाखाय एसटिपि आरो अबिसिफोरनि थाखाय बिनि लास्ट डेटनि एप्लाइआ 10 डिसेम्बरमोन, नाथाय बेखौ बारायना होनाय जाबाय। बेखौ लांबाय 21 डिसेम्बरसिम। नोंथांमोना जुदि दाबोनो सोरबाफोर एप्लाइ खालामाखैमोनबा खालामनो हासिगोन। 21 डिसेम्बरसिम बेखौ बारायना होनाय जाबाय डेटखौ, लास्ट डेटखौ। थ' जों थांसै दायो गोबाव खालामालासिनो जों अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै। गोबां अफिसियेल नटिफिकेसन नेबाय थादोंमोन आरो बिनि लास्ट डेटखौ बारायबाय नामा होननानै सोंहरबाय थादोंमोन, नाथाय आं रिप्लाइखौ होनो हायाखैमोन। मानो होनोब्ला अफिसियेल नटिसआ आपल'ड जाथ'वाखैमोन वेबसाइटआव। नाथाय दायो आपल'ड खालामबाय लोगोफोर, नोंथांमोना नायनो हासिगोन। नैबे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोनाहाय नायनो हासिगोन। लेटेस्टआव थांनानै बेवहाय एक्सटेनसन नटिसखौ जोङो नायनोसै दानिया गोबाव खालामालासिनो। जोंनि बेवहाय लेटेस्टआव फैबाय नै दानिया जोङो बेहाय 9 डिसेम्बराव जों आपल'डखौ नुनो मोनबाय। बेनिखायनो नोंथांमोनाहाय डाउनल'ड खालामनानै नायदो बिनि लास्ट डेटखौ माब्लासिम हरमारखो। जों दानिया नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन। नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, लोगोसे बेल आइकनखौ थुनानै सेलेक्ट अल खालामना ला आरो भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम, जाहाथे बयबो मिथिनानै ग्रेजुवेट जानायफ्रा एप्लाइखौ खालामनो हायो। नैबे जाबाय लोगोफोर 9 डिसेम्बराव फैदों एबा दिनैसो फैदों। बेखौहाय नटिसखौ होनाय जाबाय, अफिसियेल नटिफिकेसनखौ होनाय जाबाय अफिसियेल पेजआव। दा नायदो नै लोगोफोर डिक्लेयार खालामबाय। बेनि लास्ट डेटखौ 21 डिसेम्बरसिम लांनाय जाबाय। नोंथांमोना दाबानो खालामाखैबा खालामनो हासिगोन। अफलाइन महरै नोंथांमोना थांनानै गुवाहाटि ट्राइबेल अफिसाव बेखौहाय साबमिट खालामनांगोन। साबमिट खालामनानै नोंथांमोनाहाय नटारिनि एफिडेभिटखौ अरिजिनेलखौ होनांगोन। बेनिफ्राय इनकामखौ नोंथांमोना अरिजिनेल होनांगोन लोगोफोर। बाखि डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना जेरक्स कपि होनांगोन आरो लोगोसे प्रप'जालखौ नोंथांमोनाहाय गाव गावनि लिरनानै साबमिटखौ खालामनो हागोन। बे प्रप'जालाव नोंथांमोना रावनिबो अथ'रिटिनि साइन लानो दरकार गैया लोगोफोर। नोंथांमोना गाव गाव लिरनानै बेखौ हैबानो एक्सेप्ट जागोन। थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ बुजिबाय आरो लोगोसे मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै दोनबाव आरो गोदानै फैदोंबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै दोनबाव। दानिया लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेवहायनो दोनथ'बाय।